माइफोर दायो एवखांबाय आरोना माने रायजोनि बारियावनो मोनो दा एवखांबाय बहुद हाग्रामोन आरोना ओमफ्राय दा जोब्बाय दा थांसै न' गामियावनो दा एवनाया रायजोनि बारियावनो ओमफ्राय दा नै दसे जिरायना दं आरोना दसे जिरायना दं ओमफ्राय एवनायफोरा माबायदि जादों माबोरै जायाखै मोजां जादोंना जायाखै नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां नांदोंब्ला साबसक्राइब खालाम आरो लाइक खालाम शेयार खालाम बिदिनो सापर्ट होबाय था आरोना